खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जायनाखि बर' रावखौ एसोसिएट अफिशियेल लेंगुवेज महरै गनायथि होबाय, आयेन आफादावबो पास जाबाय, गेजेट नटिफिकेशनबो जाबाय। बेनिखायनो बिधान सभानि गुबुन गुबुन खामानि जेरै सोंनाय फिननायनिफ्राय लानानै नटिफिकेशनावबो बर' रावखौ बाहायजेनबाय होननानै फोरमायथिदों बिस्वजित दैमारि बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ आयेन आफादाव राव दानस्लायग्रा लानानै बर' रावखौ इंलिश आरो एसामिस रावाव आरो एसामिस आरो इंलिश रावखौ बर' रावाव राव दानस्लायनानै आयेन आफादजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन खामानिफोराव बर' रावखौ बाहायजेननो थांखि लादों होननानै फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो आयेन आफादजों सोमोन्दो थानाय गासै बिजाबफोरखौबो बर' रावाव दानस्लायनाया जागासिनो दङ होननानै फोरमायथिदों आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। बेनि अनगायैबो बर' रावखौ एसोसिएट अफिशियेल लेंगुवेज महरै गनायथि होखांनायनि उनावबो जुडिशियेल सार्भिस एग्जाम एबा हाइकर्टनि एग्जामाव बर' रावखौ बाहायाखैमोन। बेखौ लानानै बिथां बिस्वजित दैमारिया डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों आरो आसाम सोरखाराबो गुवाहाटी हाइकर्टखौ बोसोन हरखाबाय। दा गुवाहाटी हाइकर्टआ गनायथि होयोब्लानो आसाम जुडिशियेल सार्भिस एग्जामजों लोगोसे कर्टनि प्रसिडिंस बिथोन एबा अर्डारफोरावबो बर' रावखौ बाहायनो हागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे आसामनि गुबुन गुबुन मावख'फोरावबो बर' रावखौ बाहायनो थाखाय अफिसाव मावखानाय बर' मावख'गिरिफोरनो उफ्रा बिबान होनानै बर' रावखौ मावख'फोराव बाहायजेननायनि राहा खालामनानै उनाव गुबुन गुबुन बिफानाव बर' राव दानस्लायगिरि पस्ट क्रियेट खालामनो थाखायबो गिबि मन्थ्रिखौ खावलायदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। रायजोआव मोजां मोनलायनायनि थाखाय दानख्लाब सुख्लाब खालामनायनि बार बारदों। फिन खेबसेबाव मोजां मोननाय अनजालुआनो गावनि मोजां मोननाय अनजालिखौ गोफार हाथियारजों सुनानै गाज्रियैनो जोखोम खालामदों। बे खेबाव बेबायदि जाथाया कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सानसारियाव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला दरं जिल्लानि फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय भेरे बिल गामिनि थागिबि मनवारा बेगम 22 बोसोर बैसोनि सिख्लाया इमरान हुसैन मुंनि सेंग्राजों गोलाव समनिफ्रायनो मोजां मोनलायदोंमोन। नाथाय बिथांमोननि गेजेराव माबा जाहोननि थाखाय नांलायलायनाय जादोंमोन, जायनि थाखाय सानसारिनि हाथायाव मोनाबिलिनि समाव इमरान हुसैना गोफार हाथियारजों सिख्लाखौ सुनानै गाज्रियैनो जोखोम खालामदों। बेबायदि जाथाय जानायनि उनाव पुलिसा खौरां मोननानै जाथाय थिलियाव नुजाहैदोंमोन आरो जोखोम जानाय सिख्लाखौ फाहामथायनि थाखाय तुलाराम बाफना देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय गोब्राब जोखोम जानायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनो बिथोन होदोंमोन, नाथाय पुलिसा खाथिनिनो देहा फाहामसालि नारायण हस्पिटालाव थिसनदों। डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिख्लाया गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथायनि दायनिगिरि इमरान हुसैनखौबो दा पुलिसा हमबाय। गुबुन फारसेथिं धेमाजि जिल्लायाव जानाय जाथाय, जेराव एके कलेजनि लाइब्रेरियाना गावनि मोजां मोननायखौ गनायनानै लायैनि थाखाय सानै फरायसुलिफोरखौ लामायावनो दानख्लाबदोंमोन। बे सिख्लानि मादाव नन्दिता सयखियाया मैया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाबाय। फोरोंगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला नन्दिता सयखियाया फार्स्ट आरो सेकेन्ड सेमिस्टारनि टपार फरायसामोन, लोगोसे नोरोम आखुनिमोन। बिथांनि जिउ गोमानायखौ लानानै मरिधल कलेजनि गासैबो फोरोंगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो दायनिगिरि रिन्टु शर्माखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। साख्रि होगोन होननानै गाज्रि सावगारि सेबखांनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायनि दायाव जगत दासनि हेंथायै थांनाय 17 आगस्टआवनो बाक्सा सालबारिनि आनन्द बाजार पुलिस आउटपस्टआव एफआइआर होसेयावबो पुलिसा जेबो एक्सन लायाखै, जायनि थाखाय खौरां बिजोंनि मदद लानो गोनां जादों आइजोआ। जाथायनि सायाव आइजो आरो आइजोनि नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सा जिल्ला सालबारि रौमारि गामिनि जगत दासआ दुखुथिया नखरनि आइजोखौ साख्रि होनायनि लब दिन्थिनानै बिदानि न'आव लानानै थांनानै जर-जुलुम खालामनानै गाज्रि खामानि मावदोंमोन आरो गाज्रि सावगारि सेबखांनानै लादोंमोन। लोगोसे उननि समावबो गाज्रि सोमोन्दो लाखियाब्ला ससियेल मिडियायाव गाज्रि सावगारिखौ भाइरेल खालामगोन होननानै हुमखि होदोंमोन। थिग बेबायदिनो दुथां जगत दासआ ससियेल मिडियायाव आइजोनि गाज्रि सावगारिखौ भाइरेल खालामदों, जायनि थाखाय आइजोआ फिसा आरो नखरखौ फोथांनो थाखाय बाहेरायाव खामानि मावनो थांनो हायाखै। नाथाय दायनिगिरि जगत दासनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होदोंब्लाबो पुलिसनि जेबो गोख्रों राहा लायैयाव दुथाङा उदाङै बेरायगासिनो दं होननानै अजद होदों आइजोनि नखरा। गुबुन फारसेथिं दुथाङा आइजोनो रां जासिनानै केसखौ बोखारनानै लाफिननो थाखायबो हुमखि होदों। बेबायदि आइजोनि सायाव इनाय खालामनायखौ लानानै आइजोआ जुदि सुइसाइड जायोब्ला बेनि दायखौ सोर लागोन होननानैबो सोंथि खालामदों नखरनि सुबुंफोरा। बेनिखायनो दुथांनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय खौरांगिरिनि मोखाङाव ओंखारबोनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आइजोनि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला जगत दासआ सिगांनि समाव बिपिएफनि मेम्बारमोन।
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खख्लाबारि गामिनि मुस्रि सिजय बसुमतारी बिथाङा गोमानानै दङ। खौरांगिरिनि सिगाङाव सिजय बसुमतारीनि बिदा अजन्त बसुमतारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 22 आगस्ट अदेबानि रबिबार बारायखालि मुस्रि सिजय बसुमतारी बिथाङा गावनि लोगोफोरजों बेंगालुरुआव खामानि मावनो होननानै थांफादोंमोन। बिथांमोनहा 23 आगस्ट अदेबानि समबार बारायखालि उड़िष्या रायजोआव सौहैदोंमोन आरो बयबो जयै फुंबिलिनि 8 रिंगासो समाव साहा लोंदोंमोन। बेनि उनावनो बिथाङा गिदिंथिंबायदोंमोन, नाथाय लोगोफोरा ओरैनो बेरायदों साननानै बांद्राय गोसो होआखैमोन। उनावसो थाल मोननो हादों सिजय बसुमतारीया बबेयावबा थाबोबाय होननानै। नाथाय बबेयाव थाबोखो बेखौबो रोखायै फोरमायनो हायाखै लोगोफोरा, अब्लाबो उड़िष्या खिनियाव गोमानायनि सन्देह खालामदों। लोगोफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला सिजय बसुमतारीया जि गोनां मुवा बेसाद जेरै गाननाय जोमनाय, रां, फोरमानपत्र, मबाइल नाम्बार लांफादोंमोन, बे गासैबो बेगावनो ट्रेनाव थालांजोबदों। बेनिखायनो बिथाङा बहाबाफोर आलाय सिलाय जानानै दङ खोमा होननानै दुखु फोरमायथिदों बिदाया। बेनि अनगायैबो जायफोर बिथांमोनहा उड़िष्या, बेंगालर बेफोराव थाङो, सोरबाफोर नुसनबायोब्ला नखराव फन हरनानै खौरां हरोब्ला गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायथिदों। मबाइल नाम्बारा 6001717264 आरो गुबुन मोनसेया 9954609499। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बाक्सा 1 नं सनापुरनि आनन्द बर' बिथाङानो सिजय बसुमतारीखौ लानानै थांदोंमोन आरो बिथांमोनहा गासै सा 34 जालांदोंमोन। बेनि मादाव 2-3सो आइजोफोरबो दंमोन, नाथाय सिजय बसुमतारीखौ एंगारनानै गासैबो बेंगालुरुआव सौहैजोबदों। मिथिहोबावनाय सिजय बसुमतारीनि बैसोआ फ्राय 45सो जागोन होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुङा। भारतनि काश्मीरखौ लानायाव पाकिस्तानखौ तालिबान उदखारिफ्रा मदद होगोन। बे खोथाखौ रोखायै बुंथिदों पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खानजों दैदेनजानाय पाकिस्तान तेहरिक-इ-इन्साफ सुंद'यै PTI राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि नीलम इरशाद शेखआ। बिथाङा बे बिसगोनां रावखौ पाकिस्ताननि नेशनेल टेलिभिजनाव जानाय डिबेट श'नि गेजेरजों बुंथिदों, जेराव बिथाङा भारतनि हेंथा गोबां राव बुंथिदोंमोन। इमरान खान सरकारनिफ्राय बेबायदि राव ओंखारनाया रोखा खालामो पाकिस्ताननि मिलिटारिफोरा तालिबान उदखारिफोरखौ थोंजोङै मदद खालामो। रिपर्टनि बायदिब्ला जेब्ला तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तानखौ दखल खालामदोंमोन, अब्लाबो पाकिस्तान हादरनि गोबां आफादफोरानो गोदै मेथाइ राननानै रंजादोंमोन। मख'नो गोनांदि PTI दोलोनि दैदेनगिरिया भारतनि काश्मीरखौ सेनायाव तालिबानफोरा पाकिस्तानखौ मदद होगोन होननानै अपेनलि सिमान लानायनि सिगांनिफ्रायनो आफगानिस्तान हादरनि दैदेनगिरिफोरा पाकिस्तान हादरा तालिबान उदखारिफोरखौ मदद होयो होननानै सन्देह खालामखादोंमोन आरो बे रावखौ आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ घानी बिथाङाबो आफगानिस्तान हादरखौ तालिबान उदखारिफ्रा लानायनि सिगांनो बुंखादोंमोन। आरो तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तानखौ लाखांनायनि उनावबो आफगानिस्ताननि गिबि वमेन मेयर जारिफा घाफारि बिथांजों लोगोसे गासै अफिसियेलफोराबो बुंखादोंमोन। दा पाकिस्ताननि दैदेनगिरि नीलम इरशाद शेखनि रावजों हमनो हाबाय थारैनो पाकिस्ताना तालिबान उदखारिफोरखौ मदद होबोदों होननानै। गावनि सम्पथिया बबे रांजों आरजिनाय बेनि हिसाब होनो हायैनि थाखाय हमजाबाय ACS अफिसियेल आरो धुबरीनि बारग' एडिशनेल डिप्युटी कमिशनार ADC साइबार रहमान बिथाङा। ACS अफिसियेल साइबार रहमान बिथांनि हेंथा कमप्लेन खालामनायाव चिफ मिनिस्टारनि स्पेशियेल भिजिलेन्स सेलआ साइबार रहमाननि गुवाहाटीआव थानाय गंनै लाक्जारियास न'आव रेड खालामदोंमोन। गंसे न'आ हाथिगावआव थानाय मेहेरबान लामानि हाउस नं 5 आरो गुबुन मोनसेया बेलटलायाव थानाय रिधि सिटी एपार्टमेन्ट। गंनै लाक्जारियास न'आव रेड खालामनायनि उनाव साइबार रहमाननि मुङाव आरो बिसि सानैनि मुङाव गासै मोन 89 हा आरो न' थानाय मोननो हादों, जायनि बेसेना गासै 100 कौटिनि बारा जागोन। मोन 89नि मादाव गुवाहाटीआवनो मोन 28 हा आरो न' दङ। बेनि अनगायैबो 6.38 कौटि रांनि सम्पथि हमनो हादों, लोगोसे गोबां सना रुफा आरो रां हमनो हादों। बेफोर गासै सम्पथिया बबेनिफ्राय फैनाय बेनि फिननाय होनो हायाखै साइबार रहमाना, जायनि थाखाय दा ACS अफिसियेल साइबार रहमानखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो पुलिसा 6 साननि थाखाय सोंनाय फिननाय लानो जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरबाय। बांसिन रां मुलाम्फा खालामनो थाखाय ना फिसिनाय फुख्रियावबो इउरिया, सुपार फसफेट, बेनि अनगायैबो गोबां बिस गोनां रासायनिक हासार सारनायखौ नुनो मोन्दों। नगाव जुरियानि ना फिसिग्रा फुख्रियाव बेफोर बिस गोनां रासायनिक हासार सारनायखौ नुनो मोन्दों, जाय नाखौ फालांगिरिफोरा लकेल ना होननानै हाथायाव फानो। बेबायदि हासार सारनायजों नानि लिरथाया बारा जायो आरो फालांगिरिया बांसिन रां मुलाम्फा मोननो हायो। नाथाय बेबायदि बिस गोनां हासार होनाय नाखौ जायोब्ला किडनि, लिभार डेमेज जानायनि अनगायैबो देहायाव गोबां बेराम जायो। बेनिखायनो बेफोर बिस गोनां हासारखौ जाहाथे ना फुख्रियाव सारा बेनि सायाव नोजोर होनो थाखाय खावलायदों रायजो सरकारखौ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।
गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों